যতন ছানজা কাহাম তাকুক বুকুক নরক যতন সাইমান খানা চিনি তিতি এডিসি এলাকানো খবুই নগর পঞ্চায়েত খালাইনানি বাগৈ স্টেট गभर्नमेन्टनि बोखाखै जे चाइतगुइ दंमानि अबनो रगै अ जे चाइतगुइ दंमानि एडिसि एलाकानो खसुनानि बागै जे सामु ताबो कानजागै दंगो अमनो कासुलायनानि बागै खोना बिश्रामगन्जआव लामा कासुमानि चबा उनाय अ चबा चिनि जतनि बागै शुधु बिश्रामगन्जनि लुकरनि बागैया चिनि तिप्रा सारनि बागै चिनि थिनांनि बागै चिनि एक्जिस्टेन्टनि बागै चिनि बुसा बुसुफोरनि थिनां गाहामनि बागै ताई आबुनि बागैनो आं सानानै नायो अ चबाव जों जत्तनो मान नखरनाय आंबो खाना नखरनाय नरगो फायदि बिश्रामगन्ज सिमिया जत्त आमसायोनो दरक दरक खायै चिनि हानो सेबि दका आगिवो एडिसि गोबांमा आमसायनो जेनेरेल खाजाखा चम्पकनगर एडिसि एलाका तंमानि जेनेरेल खाजामोन दर मुइतो तो तंखो आं साइमिया दिनै साब्रुमनि कलासरा खालि पैसानो एडिसि एलाका तंमानि जेनेरेल खाजामोनि नरम मुइतो तंखो आं साइमिया अन्तेहाय गोबां मा आम्बासार गोबां मा एडिसि एलाका तंमानो जेनेरेल खायबायजा ताबो बिश्रामगन्जबो एडिसि एलाका तंमानि जेनेरेल खायजाखा ताबोखाय तेबो तिप्रासार कामी तेबो एडिसि एलाका नाहारै नगर पञ्चायत खायै जेनेरेल एरिया खालायनायनि बागै ताबो चाइतक जाबाय दङ अमनो कासुनानि बागै जत्तनो नखना नांनाय चबा चिनि हां दंनायनि बागै चिनि हानि बागै अ चबाव फायदि जत्तनो जों बाक्साखै नखलायनाय खरांथि सानाय कासुलायनाय लांमा तंसा चिनि मानथायनि बागै चिनि एक्जिस्टेन्टनि बागै जों मा कासुलायनाय चबा नरक जत्तनो नखरदि अमनो आंनि कयमु जत्तनो हामबाय खुलुमगा।